खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा जोंनि राङापारा बियाबनि सिङावनो थानाय जोंहा गामि दरनै दंमोन 4 नम्बर गेरगाजुलि आरो मोनसेया जाहैबाय 2 नं हेमन्तगिरि आरोना दा बे गामि दरनैया जथाय लोगो नांनानै जोंहा हारिनि हारिमु दोरोङारि खाम-सिफुं दामनाय सोलोंनाय बे हाबाफारिखौ लाबाय दंमोनथ' दा फैयै फैयै बियो जोबथा बुब्लियाव सफैबाय बिसोरो बिथांमोना मास मोननैनि थाखाय आंखौ हांख्रायदोंमोन आरोना दा बिथांमोनाबो जिर' गोजा जिर'निफ्रायसो जागायजोबनाय नालाय बेनिखायनो इसिबां माने आवगायनो हायाखै आरोना दा जेखि जाया मोनब्रै मोनबासो आयदाफोर हाबाय आरोना दामनो दा बेनिखायनो दिनै जोबथा बुब्लि दिनैथ' जोबथा बुब्लि नङा साननैसो दंबायो आरोना साननै माने साननैयानो हम साननैसोल'सै दा बेनिखायनो जोंहा नेमखान्थि बादियै जायफ्रा खाम दामग्रा नङामोन ना बिथांमोनखौ जोङो जानजियाव लाहोनानै दामनायनि मोनसे नायनांगौ दंमोन नालाय मा होनो बिथांमोना जानजियाव लानानै जाहाथे मोजाङै मालाबाफोर प्रग्रामफ्राव थांनानै जुदि दामनांगौ जायोब्ला माने दामनो हानायनि आरोना दा बेनिखायनो जानजियाव लानानै जे दामनो हायो ना हाया बेखौ दिनै जोङो माने फाइनालि आनजाद नायलांसै आरोना जा सिफुं सुग्राफोर दंखायो बिथांमोना सुना होगोन आरो जा खाम दामग्राफ्रा माने जानजियाव लानानै दामसिगोन आरोना खाम दामग्राफ्रा सासे सानै साथाम साब्रै साबाल'सै लोगोफोर गैला गाजोब्बाय आरोना बा बिथांमोनखौबो जोङो सिगांनि भिडिअफ्राव जायफ्रा सोलोंबाय दंमोन ना बिथांमोननि बायदि माने बिथांमोनखौबो जोङो जानजियाव लानानै दामहोनोसै आरोना माबायदि जायो अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर जोंहा नै बिथांमोनखौबो जों माने जानजियाव लाहोनानै दामनो नागिरदों आरोना हागोन ना हाया रोंगोन आरो खानो एकदम होखा खाथेथार जानजिया जलायलायनाय ओइ इदि खाया इयावनो बोनस्रोद माने मोजां माबालायनानै एसे गोजौआवनो थिखोथार दे जासिगोनदां इयावनो बोनस्रोदो इयाव हमथेना ला बे जेराव मोजां दसे जाबायदां जाहैगोन ना जागोन ना जाया जाहैगोन दे ना एसे गोरा खानांगौमोन नों गोरा खालाय आथिंखौ फारसे ओरै स्टेन्ड खालामना ला ओमफ्राय दाहाय दामसेयाव जानजिया जलांथों दे मोजां खा दे बेखौ गोरा हमथाथार बोरै जाखो नों बैखौनो गुसेबद्राय लादों आरो एसेल' माबाना दोन बोरैबा गलिनगोनलै माबा मोजां माबालाय जागोन ना जायाखै दामनानैलाय फाइनालि जानजियाव लानानै दामहोनो नागिरदों लोगोफोरनो माबायदि जायो एबार दे नोंसिनाबो खादो मांबारदि जानजियाव खानायखौ लायाखैना ओमफ्राय नोंहाबो लाखियाबो खादो माखौबा दे एसे गोजौआव लाखा मानसिनि माबायाव बरिया खाना हो मोजाङै मानो खाथ'आ जाखो जेबो प्रब्लेम मोनाखै दा ना गोरा जादों ना टाइट जादों दा बरिया दामनो हागोन दा दामनोसैबा आथिंखौ एसे ओरै खालाम फारसे एडजास्ट खालाम आरो ना मोजां सेटिं खालामगासिनो लोगोफोर दे मोजां खानालाय दे सासे लादो इथिं सोर दामो लादो हागोन ना थिखोबाय थानो हागोन रेजेंखासै ना दे आथिङा ओरै थाना दामाना एसे ओरैसो थाना दामो बेसो जानजियाव लानांगौमोन बोख्लायजादों
आथिङाव गलिनगोन दै आथिङाव ओमफ्राय खल' गल' जागासिनो थांना नों खानो हायोना थांलाय अ आथिं गगोन दे बोरैबा बिथिंबो नै लोगोफोर माखासेयानो बानायगासिनो देलाय दामनाय नायलाय दे जादों ना जायाखै जादों दा ना एक्जिस्ट जादों दा बारिया ओइ नै लोगोफोर माखासे नै खागासिनो